अख्रां फिसा ओइ अख्रां फिसा नै ओंखाम खुरबाय फैद' थांगौ आफा आयालाय आफा ओंखामखौबो दिनैबो नोंसो संनांलायबाय नामा आफा औ आफा बे नोमा देवानिजोंलाय बहा हानो बहा थांलायखो दहाय फुङावनो ओंखारलांदों फै आफा ओंखाम जानोसै फै बबेयाव थांनाय बेरायनो आफा रंगिना रबिना मोना बेरायनो लिंहरदों हो बहा थांनो ओंखारलायखो बेलाय दे आइ थां थाब फै जागोन बहा थांनो ओंखारलायखो जायफ्रा मानो बैयाव आंनि दख'ना गांनै सोमनाय दङ बेखौ सुना दोनहै लोमजानाय मोनदों आङो लोगोनाव थांनो नो उर्मिला थांनो हो आं मोनथिया बेफोरखौ मामार सुनानै फोरानना दोनै थां जल्दि आयै आंखौ दिनै खनसे थांनो होदो आयै सिरथा आरो मा रावजों आइ होनखो नों आंखौ आं नोंनि बिमा नङा ला सिं सिंनो नों नोमाया थैबाय मा जाबावगोन बेसोरजोंबो आयौ जा समायखादों आंखौ बे देलायस्रियाबो खम नङा हाबावगोन आंजों देलायनायाव गावबा हुगारनायाव गैया आंबो मोजां हुगारनायाव गैयालै दरखार नाङाखै आंबो जाबाय दे माबायदि देलायना थांथोंसै थै जाबायलै गुस्रिबाय थालां आयु मा फाग्लि थांजौ बिदि थां हाबुआ मोननानै गानलाबायखोनलाय लासिं सिं आंनि मान सनमानखौ जाजोबसिगोन नोङो फाग्लि देलायस्रिया हाया आं दख'ना गाननानै टाउन बेरायनो नों बायदि नङा आं जाम्बा बोरो
माथो दाबो फैला? सफैबाय ना? जिरायफै। हेलेना, नोंखौ दिनै जा समायना नुखादों। I love you लै सना। नंगौ नामा आदा मानब? नोंबो एक्टरसोखा। आदा मानब, I love you too। आं थांनोसै आदा सना दानो आफाया रायगोन दसे थाथ' सना नांथ'ला आदा उनाव लोगो हमगोन दे जागोन दे सना आयै नों आंखौ मानो गारना थांखो आयै आयै आफानि हिन्जावा आंखौ रायबाय थायो नों आंखौ लांफैदो आयै नों आंखौ लांफैदो मा गाबबाय थाखो बेलाय अनजालि आइ हामा आइ बिदि थैखांनाय मानसिखौ गोसोखांनानै गाबोब्ला सोरगोआव नोमाया बोरै गोजोनै थाहैनो आइ दागाबसै आइ दागाबसै मानो मानो फागौ गथ' गोरलै बायदि गाबबाय थाखो ओंखाम ओंख्रि सङै थां नोंहाबो मा गल'ल' नायबाय थाखो गोदो मोसौ दोस्लायनो होननाया थाबैनो दोस्लायफै थांनोसै र' बिमा थांनोसै कन्देन औ हा बिदिसो जाबाय अ दे जागोन दे ओइ बिमा गया सुनैल' खननानै हर थाब थाब फाथैया न' आंना गयखौ अरस'नानैसो जायोलै बिमा नोंनालाय बिदिनोखा आफा आंनो फैसा नांगौमोन हा बेसेबांथो नांगौ आफा बारा नाङा आफा 5,000ल' नांगौमोन हाबाब आफा 5,000ल'आलाय मायाव थोनांगौ आफा 10,000 हरदो फिफा एभेलेबेलखा देलै हरदो आयै मा जागोन बे रायखसि देलायस्रिजों फिसालाखौबो गाव बायदिनो खामसिन बियो नै हरदो आंथ' लोगोआव लायाखैना बे गद्रेजनिया दिहुनना हर र' आबा आं लायनि थाब्लाबो मा जाबावगोन बिसोरजों बिमा फिसा एखे गारा न' आफा हर आयै थेंक इउ आयै न'खर सिफायनायनि अनगा जेबो आयदा गैला बिसिनाव अनजालि नैबेखौ लादो मा बेलाय मबाइल आयु आंनो मानो आंनो नाङा आइया मिथिबा आंखौ देथाथारगोन नोंना मबाइला बोरायबायना गाज्रि जाबाय बेखौनो लादो ओमफ्राय आइया रायबा सोर आइ बे उर्मिलाया
जाय नोंखौ गावनि असे फिसा होननानै गनायनानै लानो हाया। नों सिन्था खालामनाङा अनजालि, जेबो जाया। आं गिनायसो मोनबाय अख्रां, आं आइखौ जोबोद गियो। जेबो जाया अनजालि, थौ थांसै। थौ। Wah, Unjali ay, दै गिलास लाबलाय। लांगौ आफा। Oh, मेंबायलै। लाबाय। आफा, आंनो ना आदा अख्राङा मबाइल गंसे बायना हरदों। सिरि सिरि आइ, नों मा रायख'सिया खोनागोन। बै गयखौ लाना फै आइ। जागोन दे आफा। ओइ खान्दिनिखौनो जाना होखानोसै आं। आदा, आं नोंखौ लोगो हमाबानो थानो हाला आदा। आंबो सना। नोंसा न'खराव सोर सोर दङ आदा? आइजों आंजोंल' जायो सना, आफाया डिउटियाव थायो। नोंसा आइ बाबायाबा आंखौ लांगोन ना लाङा? नों सिन्था खालामनाङा सना, आं आइ आफाखौ बुंनानै लानानै थांगोन। जागोन दे आदा, थौ न'आव थांसै। दानो आफाया रायलायगोन। थौ बिदिब्ला। आयौ, खिनोसो ओंखारथारबाय आंखौ। हा मबाइलखौ दोननानै बहा थांलाबायखो मानसियालाय? र' हमनायना नायनि आं सालाखौ। हेलौ हेलेना, मा खालामदों सना? नोंसा बाबा रामोनदा बिहावा गैया नामा सना? सोर थिफुदला सेंग्रा नोंलाय? नों जायखौ सिख्ला सानदों बियो सासे सेंग्रासानि बिमासोखा। नंगौना नङा सरिलै आदै, नोंलाय बिनि मा जायो? आं बिनि फिसाय। सरिलै आदै, दे दोनबाय। बैजात साला, बैजात बेटा। दे थिफुदलालानो दोन। बे रामोनदानि हिनजावा मासे जाथारखोथाय? लासिं सिंनो आरो दा माबा लंपेन्टसो गानग्रा जाबावबायहाय। सिबाय हौवायासो मोखां सोम सोम। बिदिजों जानाय नंलाहाय लोगोफोर, जों गामियाव बबेनि टाउन जाया बेलाय। थौ दिनैनो थांदोनि बिसिनि न'आव। थौ।
महिलाफोर फैदों मा खबरमोन फै जिरायफै खबरल' नङाहाय देलायस्रि नों जेरै मुहिरैनो जालांथारबाय जों गामियाव बिदिया सोलियाहाय औ देलायस्रि नोंना बांद्राय जाथारबाय लासिं सिंनो मान सनमान जाजोब्बाय गामिनि जों गामियाव बेबायदिहाय नोंसोर बायदि गोरों गोरा आइजोफ्रानो बेबायदिबालाय आरो बे गामिनि जाम्बिफोरखौलाय माबोरैथो गियान होबावनो नोंसोरलाय देलायस्रि एसे बुजिदो नोङो फिसालायानो एफा गिदिर जालायबाय दासिमबो बुजिया नोङो फिसालानि खोथाखौ बेसे सानदो फिसायनि खोथाखौ बेसे सानदो एसे बुंबाबो लाहोनो हाया बेखौ माबायदि हिनजावथाय मा नोमफा गाननाय जादों बेलाय आरो दिनैनिफ्राय गानबावो नामा जों हले फैबायानो थागोनहाय नोंखौ फैदो जों थांसै फैदो ओइबार हले बिदि गाननाय नुबा मिथिं लेंगोनहाय जों आं नोंखौ मा खोनादों बिमा आं नोंखौ मा होनबावनो नों आंखौ बुंबा गाज्रिसो मोनो बाजायैसो नोङो दा मा जाखो आंखौ निमाहा होदो अख्रां बिफा आं दिनैनिफ्राय बेबायदि खालामथारला दे जाबाय दे नों बुजिबायबालाय थुदो हेलौ अनजालि हेलौ अख्रां मा खालामदों अनजालि आं उन्दुना दं अख्रां हेलौ अनजालि मा जाखो अख्रां आं नोंनि गथ'नि बिमा जासिगोन अख्रां नों आंखौ हाबा खालामदो नों सिन्था खालामनाङा अनजालि आं नोंखौ लायनो थांगासिनो दे अनजालि नों दसे थाथ' आं थांगासिनो दं ओइ महारानी बे थोरसि लुथिया सुफैनो जायाखै नामा साला जाखुन्दी आयै आं देहाखौ एसे लोमजास्रो मोनदों आयै आं दा सुगोन आयै देहाखौ मोजां मोनबा ए सालि जाखाना मोजांसो बुंदों नोङो सालि नै थै नों सालि थै नै पापि रथ' मादै अनजालिखौ मानो बुदों सोर नोंलाय गुबुन सेंग्रा अनजालिजों नोंहा मा सोमोन्दो दं आं अख्रां खैरोबारि गामिनि रामोनदानि फिसाला आं अनजालिखौ मोजां मोनो बिनिखायनो आं अनजालिखौ दिनै लांसै नोंसोरजों बुजास्लायस्लाय आंनो लांगोन फै अनजालि हा सोर बेलाय सोर नों फिसा आं अख्रां आदै आं अनजालिनि दुखु दाहाखौ सहायनो हायैनि खोनायै अनजालिखौ लांनो फैबाय दे फिसाफोर दे आइ नोंल' मोजाङै थाहैदो आंहा खुगायाव राव गैला फिसा आंनि अनजालि आइया जोबोद खस्थ'जों देरबोबाय नों जोथोनै लायदो फिसा जागोन आफा फै अनजालि आफा बेनो जोंनि न'आ आफा औ फिसा ए ओइ बिमा थांगौ हो सोर औ आइ आफा नोंहामजो लाबोबाय आं दे फिसाफोर जै जाथों फिसाफोर मोजाङै मोजां रायजो मोनजाथों थौदो अनजालि थांदो बिमा बिहामजोखौ न' सिङाव लांदो थां माबार